ओमफ्राय एबसुनि लिडारा जोंखौ बे गथ' एसे उन्दैहां आरोखि गाहाय लेभेलनि मानसि बेयो जोंखौ होख्रावबाय बुनो गेरबाय मोदोम सोमावखांजोब्बाय आरोखि बे जोंखौ बुनो थाखाय ओमफ्राय जोंथ' नागारासै जों जिउ होगोन थै होगोन होननानै जों जुजिखानाय जेला खुलुमबाय थारैनो बे बर' बिमानि बुंनाया थारैनो बे बर' बिमानि बुंनाया जुदि सैथोमारब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जोनोम जानाय बे फरायसा आफादा जुदि बर' बिमाफोरनि मोदोमाव आखाइ खोख्लैनो नागिरबायब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैला बेखौ जों मा होनबावगोन थारैनो बाथ्राया मानो बेरखांदों बियो बे बर' बिमानि खुगानिफ्राय साननो गोनां बाथ्रा दिनै गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादानो नङाब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा आफाद हिसाबै नङाब्लाबो हुरा हुरा सम फैनाय माखासे दैदेनगिरि नेता कर्मिफ्रा मानो बेबादि खालामदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों आरो कनस्टिटिउसननि सिङाव थानानै बेबादि हाबाखौ मावबायब्ला बेवहायलाय आरो माथो खोथा दंबावो मानि थाखाय जोनोम जाखो सोरनि थाखाय जोनोम जाखो आरो रैखाथि होग्रायानो जुदि बेबादि खालामोब्ला होमबाथ' हाखराव खोलैग्रासो जानोसै बर' बिमाखौ जों मिथियो बर' बिमाफोरा आन्दलन समाव गोबां दुखु खस्थ' लाफाबोदों पुलिस मिलिटारिजों बुजाबोफादों सोरनोबा ओंखाम खब'से संनानै जाहोदों सोरखौबा दोनखुमादों बेफोर गासैबो आन्दलन समाव मावनाय बिमा माहारिनि सायाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो आखाइ खोख्लैनो नागिरमारदोंब्ला बेवहाय आंहा बुंनांगौबो गैला आर्गुमेन्ट होनांगौबो गैला रायजो राजाफ्रानो होदो आरो नैबे सिरियास खोथाखौ बे बर' बिमा आइजोनि बुंनाय खोथाखौ नोंथांमोना मोजाङै ए टु जेड नायनानै कमेन्ट्सखौल' हरदो आं बाव जेबो बुंला नोंथांमोननि मतामतआनो बेवहाय आंनि थाखाय फाइनाल जागोन नै न'आवनो थानोनो हायै बायदि जोंखौ पुलिसा जानो लोंनो बिराद असान्ति खालामफैबाय थायो सोर थोन हरो बेयाव मानो थोन हरो जोंहाखि मावनानै दांनानै जानानै उन्दुनो माबा गैया नामा जोंहा मेंनाय गांनाय उखैनाय गैया नामा जोंखौ मानो बिदि डिस्टार्ब खालामफैबाय थायो मानि थाखाय मानो फैयो जोंहा माइ दं जोंना गाजा बेरलांजोब्बाय माइया हनै पुलिस फैदोंनो ओइ फैदों होनबाथाय जोंहा ग्रोब ग्रोब फैनांगौ गोनां जायो ओंखायनो जोङो आदानि कम्पानिनो जों हाखौनो होआ होनना बुंखाबायबा गेदेर गोलावफ्रानो रायलायखाबायबा जोंखौ मानो एथ' फुदु खालामफैबाय थायो मानि थाखाय मानो फैबाय थायो जेनेबा पुलिसा मानो जानो बेथ' जानो हाया बिसोरो नंखाय बाला थगायनानै बिसोरो बाहेरायाव मिडियाखौ लानानै रायलायहैयो ओमफ्राय जोंखौ बिसोरो बुङो खेनसेयावबो बिसोरो मिडियाखौनो सिङाव लानानै थांबाय रायलायखोमानो थाखाय ओमफ्राय जोङो बेयाव हांगामा खालामबाय न' सिङाव दावराव खालामबाय ओमफ्राय एबसुनि लिडारा जोंखौ बे गथ' एसे उन्दैहां आरोखि गाहाय लेभेलनि मानसि बेयो जोंखौ होख्रावबाय बुनो गेरबाय मोदोम सोमावखांजोब्बाय आरोखि बे जोंखौ बुनो थाखाय ओमफ्राय जोंथ' नागारासै जों जिउ होगोन थै होगोन होननानै जों जुजिखानाय जेला बिनि थाखायनो जोङो हाबदों आरोखि जों हाबदों बेनिखायनो आं एमएलए खौ बुङो बारे बारे बियो बे आदानि कम्पानिनो बियो जाबाय होननानै जेरावबो अल बिटिसिआव बियो मिडियानि सिगां बुंबाय थायो खिन्थु बियो बुंखोमायोसो बिनि बुंनाया बिनि डेभलपा गावनि न'खरनि गावनि लाबनि थाखायल' बियो गावखौ डेभलप होननानै साननानै लाबाय थादों गावनि फिसा फिसौखौ फोरोंनायखौनो बियो कर्नाटक केरेला बेफोराव फोरोंनायखौनो बियो गावखौ डेभलप जाबाय बासबारि एलेकायाव मा डेभलप खालामदों बेलाय बेनि फाग्लि जराखौ मालाबाबो बियो नाया जिउ जोबजासे नायानो बियो जोंखौ फाग्लि जरा ओनसोलखौ बिनि थाखायनो आं गले गले बुंदों मालाबाबो बियो फिस लामा होनो फिस लामाखौ बियो होफैया मानो फाग्लि जरा पार्ट 2 नि फाग्लि जरा पार्ट 1 नि मानसिफ्रा थैबासो गाहा सुख जागोननो जों बेफोरखौबो खोनाफैनो मोनो बिनि खुगानिफ्राय मानो बुंनो मोननांगौ बिनि डेभलपा मा बिनि डेभलपखौ जों नांगौ बेनो एथ' गोबाव बियो मोख्रा बालन्दा बायदि ओरैबालाय बारनानै बियो राजनिथियाव ओंखारो दिनै मा खालामदों मा डेभलप खालामदों बासबारि ओनसोलावनो बियो डेभलपखौ खालामनो हायाखै दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबादि खामानि मावनाया जोबोद भुल जादों सामायन' नंखाय कम्पानि बेवहाय एसेल' सुबुङा थारोब्लाबो एसे मोनगोन साख्रि बे थार्मेल पावार प्रजेक्ट मालाय गौतम आदानि लाबोनाय एफिडिसिएलनि थ्रुयै मावनाय बे कम्पानिनि थाखायनो बे बेक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा बे बेक्तिया बासबारियाव
मानो बर' बिमानि सायाव आखाइ खोख्लैनो होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव मानो बदनाम लाबोखो खोथाया बे ना जाय आखाइ दैखोग्रा जाय बुनो नागिरग्रा बर' बिमाखौ जाय आखाइ होनो नागिरग्रा बे बेक्तिया मा एग्रिमेन्ट जाखानानै साख्रिया मोनखासिगौमोन नामा ओंखायनो जाया होननाय लोगो लोगो जोंदावनानै बर' बिमानि सायाव आखाइ दैखोनो नागिरदों हा बे कम्पानि फैयाबाबो थांनानै थाखागोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बर'फ्रा सिगाङावलाय बोरैथो थाबोखो बेखायनो नोंथांमोना स्ट्रं जा खौसे जा गाबागाव मोनथायखौ रावबो सिख'नानै लांनो हाया नोंथांमोननि मतामत नङाबा बे हाखौ खुनु आवलायनोबो हाया बे इउनिभार्सेल ट्रुथ खोथा दा बेखायनो रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर एसेखिनियाव आं भिडिअखौ दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं